खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ दिनै नोंथांमोननो बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 31 जुलाइ 2023 मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि, नखराव गोजोनग्लायनाय थासारि फैगोन, बिसि फिसाखौ खुसियाव दोननो हागोन, गोजोननि हां लागोन। वृष राशि, समफोरखौ रंजा खुसियै बारहोनो हागोन, आलासि फैगोन, गोजाम खोथा बाथ्रा रायज्लायनानै रंजाखांगोन। मिथुन राशि, फिसानि सावस्रिखौ लानानै जिंगा सिगोन, राहा लामा नागिरना हालाय हाफाय जागोन, समफोरा मोजां नङा। कर्कट राशि, बिबान रुजुननांनानै खस्थ' मोनगोन, गावनि थाखाय सम दिहुननो गोब्राब जागोन, साना गाहाम नङा।